मोजां मोननायखौ मोजां मोननाय बुङाथ' लोगोफोर साखिनायनायसो बुङो प्रि-टेस्ट सोर सोर साखिनायनो मोनखो हा नायगौ बुन्दाफोर नै बिसोरो जोङो दायो स्कुलनिफ्राय फैबाय थादों जोंहा स्कुल सुटि जाबाय मानोना जोङो गोजांना मेथाइ गिदिंदों नैबे बेगखौ सिनाय बेगा जाबायनो बुग्रि गारदावनाय बेगा बिनो दायो बे भिडिअ'आबो भाइरेल जानांगौ जोंफोरनि बर'नि गित बियो बेखौनो होनो हारि सिंगो हारि सिं बर'नि सिंगार जोङो हारि सिं जोब्बाय गोजोन्थों No. Moजां खालाम जानाय नङा दैयो ओमफ्राय टाइमखौ जेबो नागिरना नोंसोरासो